Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय थांबनेल बा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर आं दहाय फेसबुक नायबाय थानाय समाव बे भिडिअखौ मोननाय जादों दे लोगोफोर ओमफ्राय बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर मोनसे आरो मा होनो मानसिनावथ' गोबांथार मानसिनावथ' दानि जुगाव अन्थाइ जायोना बे अन्थाइखौहाय ना मा डाक्टारनाव थाङालासिनो अजाखौनो होननांसिगोन अजाया अन्थाइनि अजा होननांसिगोन आरोना बिथाङाहाय मा होनो नारद नै बिदिनिफ्राय अन्थाइ बख'दों आरोना बिथाङा बख'जादों ओमफ्राय सासे मानसि बख'जादों आरोना ओमफ्राय बे बख'जानायखौ बिथाङा भिडिअ बानायनानै हगारदों आरोना ओमफ्राय बे भिडिअखौ नुनानै आङो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामहरसै होननानै लानानै फैनाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय बे जायगायाव बबेनि बेखौथ' आं बुंना होनो हाला नोंथांमोना बे भिडिअखौ सोरबा नुखाबाय जानांगौ ओमफ्राय सोरबा नुवाखैबो जानांगौ बेनि थाखायनो आं नोंथांमोनजों लाना फैनाय जाबाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो आरोना आं दा जेबो बुंथ'ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायब्लानो बुजिनो मोनगोन एबा मोनथिनो मोनगोन नोंथांमोना नैबे भिडिअखौल' नायना लाग्रोदो बिनि उनाव मा रायलायनांगौ एबा जा रायलायनांगौ दं बे भिडिअखौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनजों रायलायफिनगोन आरोना बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लादो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनसिम आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय नैबे भिडिअखौ होयैनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायोल' आंनि चेनेलाव भिडिअखौल' नायो चेनेलखौ साबसक्राइब खालामा बिनि थाखायनो अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला आरोना बेफोरबायदिनो गोदान भिडिअ मोनबाय थागोन आंनि चेनेलनि गेजेरजों बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन बिदिबा नायना लादो लोगो मैयाबो सावबाय मैयाबो गाबख'बाय दिनैबो गाबख'बाय हौवाया होनो रोङा ससा होलायनासो फैबायना आङो তো ভাল পাইছে ন খাইছে ডাঙৰ बेना देरसिनानो ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो एबा बेसेबां फोथायो बेसेबां सैथो नैबे उदैनिफ्राय अन्थाइ बख'नाया बेसेबां सैथो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं सानदों मा बेदि मा होनो जुदि बेफोरबायदिनो जेबो डाक्टारनाव थाङालासिनो अन्थाइखौ बेफोरबायदि बख'नो हामारोब्ला रियेलाव एबा मोगथाङाव जेबो थगायनाय गैयाब्ला बेफोरबायदि बख'नो हायोब्ला मोजां आरो ना जेबो नोंनावथ' मा होनो सानायबो मोननाय नङा गारायबो जानाय नङा उदैफ्राव बेफोरबायदि बख'नो हायोब्लाथ' जोंनि थाखाय बहुद मोजां आरोना डाक्टारनाव थाङालासिनो बेफोरबायदि बख'नो हायोब्ला जुदि बेफोरबायदि खालामनायजोंनो उदैनि अन्थाइया गमारोब्ला बेयावथ' जोंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु नैबेखौ नायोब्ला सानहरोब्ला आं बेफोरबायदि उदैनिफ्राय बेफोरबायदि अन्थाइ बख'नो हागोनखौ आं सानाखै आरोना ओमफ्राय नोंथांमोनासो मा बुंनो सानो नोंथांमोना गावबागाव गोसोनि खोथाखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना लोगोफोर आं बारा जेबो बुंला ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय